नंगौ आं बे समाव दंफैयो लाइलांपारानि सर्बहेरुआ बे गामियावहाय दा मोनसे दुखुनांथाव सासे न'खरनि सासे दैदेनगिरिया न'खर सालायगिरिया माने गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दं थांनाय 1 बोसोर आगोलनिफ्रायनो बिथाङा गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दं मोननैबो किडनिआ बिथांनिया फेलार जानानै न'खरनि जिथु खामायग्रा न'खर बिगोमाया बे गोब्राब बेरामाव भुगिनानै दङ दा बिथांनि बे गोब्राब बेरामाव गोग्लैनाय बिथांनि न'खराव जोङो बे समाव डिजिटेल निउसनि जानानै खौरां लानो फैदों दा बिथांनि न'खरनि जिथु बेमारिनि अनजालि बिसि दा बिथांनिफ्राय जोङो माब्लानिफ्राय मा समनिफ्राय बे बेरामाव गोग्लैनानै दंमोन बे बाथ्राखौ जोङो गेबेङै मिथिनो नाजागोन आदसा नोंथांनि हौवा दा बिथाङा किडनिनि बेरामाव गोग्लैनानै दं दा बेखौ एसे माब्रै जानाय बेखौ एसे फोरमायगोन बोसोरसे बारबाय बेमार जानाया फार्स्टआवनो जोङो उदालगुरियाव नायदोंमोन ओमफ्राय तेजपुराव नायबाय तेजपुरावबो हायाखै ओमफ्राय गुवाहाटियाव नायबाय नर्थ गुवाहाटियाव लांबाय इयावबो डाक्टार गैया ओमफ्राय जिनाथि दिसपुराव थांबाय इयाव अपारेशननि लाइन बुंदोंमोन अपारेशन खालामनो ओमफ्राय दा नायै नायै बोसोरसे बारलांबाय जोङो दा थाखा फैसा आखायाव थाइसेबो गैला नाया नङा नायगासिनोमोन हामाखै गथ'फ्रा सानै दङ हिनजावसा गोजा सासेया क्लास 7 आव सासेया क्लास 4 हिनजावसा गोजा न'खराव सोलिनो खस्थ' सरकारनि दैदेनगिरिफोर बिथांमोननियाव माबाफोर आर'जलाइफोर होदोंमोन MLA नाव होदोंमोन जोङो उदालगुरियाव सरन MLA नाव होदोंमोन EM नावबो थांदोंमोन निलुत सरगियारि बिथाङा बुंदोंमोन तेजपुराव GMC खाथियाव गोदान हस्पिटाल खुलिदो गुवाहाटियाव GMC खाथियाव गोदान हस्पिटाल खुलिदो किडनि हार्टनिल' बेयाव मोजां नायो होननानै बुंनायखाय जोङो बेयाव लांबाय लांनानै एडमिटबो जाबायमोन एडमिट जानानै बिसोरो डायलिसिस खालामनो नागिरदोंमोन ओमफ्राय जोङो डायलिसिसखौ खालामनाय जायासै जोंनाव थाखा फैसा गैया बेबायदि ओमफ्राय न'आव लाबोफिनबाय एडमिट जाबा आंखौ खबर हो होनना EM सारा बुंदोंमोन जोंखौ जों फन हरबा EM सारा थिखोआसै फनखौ जेबो रायलायहरनाय जायासै EM सारा बुंदोंमोन आं जुदि बेयाव एडमिट जायो आंखौ खबर हो आं सिनायनाय डाक्टार दङ आं रायलायना होगोन बेफोरबायदि बुंदोंमन EM सारा उनाव जेबो रायलायनाय बेफोरबायदि जायासै उनाव जोङो डाक्टारफोरानो मोजां नायासै जोंखौ ओमफ्राय जोङो फैफिनबाय दायो माबायदि मा ट्रिटमेन्ट होबाय थादों दाथ' गावलिया अजासो होबाय थाखा फैसाबो गैला गोजानाव लांनो सरकारनिफ्राय माबाफोर सहायफोर मोनगोन नामा होननानै आसा खालामबाय आरो रायजो राजाफ्रा एसे हायो अनसुंथाइ हरबानो जाबाय दा बेमाराथ' बारायलांगासिनो मैयाबो हरसे उन्दुनो हायाखै गोब्रामगासिनो मानसियानो लाइलांपारा सर्बहेरुआ गामिनि नैबे समेस्वर ब्रह्म बिथाङा थांनाय बोसोरसेनि आगोलनिफ्रायनो किडनिनि गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दङ बे समाव दुखुथिया न'खरा रायजो राजा आरो सरकारनि मदद हास्थायनानै दिनै डिजिटेल निउसनि खौरांगिरिफोरखौ हांख्रायनायलाय जोङो डिजिटेल निउसनि जानानै नुजाथिफैदों दा बे समाव बिथांमोना रांखान्थि अनसुंथाइनि थाखाय सरकार आरो रायजो राजानि खाथियाव मदद हास्थायदों दा गाहायनि डिसक्रिपसनाव होनाय बा बारक'डआव होनाय एकाउन्ट नाम्बाराव साफ्रोमबो नायगिरि रायजो राजाफोरा बिथांनि न'खराव बा बेमारि बिथांनि फाहामथायनि थाखाय रांखान्थि अनसुंथाइ हरनो हागोन बेखौ डिजिटेल निउसनि जानानै साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायनाय थाबाय गोजोन्थों।
गथ'नि इयुना नोंथांनि आखायाव। गथ'खौ गुन गोनां मोजां सोलोंथाइ होनाया नोंथांनि बिबान। आथिखालनि मुगाया बेसेन होयो गोग्गो सोलोंथाइखौ। उदालगुरि जिल्लानि गाजियामाटी ओनसोलाव थानाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमी बर' बिजोंनि फरायसालिया ओनसोलनि बयजोंबो गनायजानाय मोनसे मोजां फरायसालि। गोदान सोलोंथाइ बोसोर 2024 मायथाइनि थाखाय बिथराइ थाखोनि फर्म होनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। लोगोसे 1 थाखोनिफ्राय 9 थाखोनि मुं थिसननाया फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 5 खालारनिफ्राय जागोन। गोसो गुदुं बिमा बिफा एबा दिथागिरि बिथांमोना 6002867678 आरो 6002401424 मबाइल नाम्बाराव सुलाद लानो हागोन।